সৰ্বপ্ৰথমে নমস্কাৰ, মোৰ নাম অনুপম দাস। মই নতুনকৈ ইয়াত জইন কৰা ৰেঞ্জ অফিচাৰ। আজি আমাৰ যিহেতু 75th ইণ্ডিপেণ্ডেন্স ডে'ৰ প্ৰথম দিন, আমি এটা ৰেলী অৰ্গেনাইজ কৰিছিলোঁ আমাৰ ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট প্লাছ গ্ৰীণ ফৰেষ্ট কনজাৰ্ভেশ্যন প্লাছ গল্ডেন লাংগুৰ ইক' টুৰিজম ছ'চাইটি আৰু আমাৰ যিখিনি ষ্টাফ আছে কেজুৱেল চবে মিলি পেলাই বহুত ভালকৈ আমি এটা ৰেলী কৰিলোঁ এৱেৰনেছ ক্ৰিয়েট কৰাৰ কাৰণে। আৰু এইটো মানে আমাৰ অনাৰেবল চিফ মিনিষ্টাৰে এটা বহুত ভাল এটা ষ্টেপ লৈছে যে 75th ইণ্ডিপেণ্ডেন্সটো আমি বহুত ভাল মানে তেনেকৈ আমি চেলিব্ৰেট কৰিব লাগিব বস্তুটো, যাতে আমাৰ মাজত পেট্ৰিয়টিক ফিলিংটো আহক, যাতে আমি বস্তুবিলাক আৰু যিহেতু আমি ফৰেষ্ট ষ্টাফ আমাৰ মানুহক কোঅপাৰেশ্যন লাগিব, আমি এনে অকলে এইটো কনজাৰ্ভ কৰিব নোৱাৰোঁ। চ' আমি তেনেকৈ এইটো এটা গেষ্টাৰ এটা প্ৰেজেণ্ট কৰিলোঁ আৰু চবকে লৈ পেলাই চব মানুহকে একেলগে লৈ পেলাই চলাৰ সেইটো কাৰণে এটা চেষ্টা আছিল আমাৰ সেইটোৱে। गिबिसिनावनो आङो धन्यबाद होदों बड'लेण्ड बुब्लिखौहाय। बियो मोनसे जोंनि थाखाय मोनसे साक्सेसफुल बाइक रेलि होनजायो, मानोना घर घर तिरंगा बे महा उत्सवआवहाय जोंबो बाहागो लाफानो हानानै जोंबो गोसोखौ गोजोनदों। जोङो रायमना रेन्जजों वेस्टार्न रेन्जजों लोगोसे ग्रीन फरेस्ट आरो जोंनि रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटियाबो बे रेलियाव बाहागो लाफानायखाय मोनसे जोङो दानि बे 75 बोसोर डायमन्ड जुबलि बियो मोनसे जानो फैगासिनो दङ। बेवहाय जोङो जोंनि भारतनि नागरिक हिसाबै जोङो मोनसे गौरबथाखौ जों देखायनो हादों। बियो जोंनि थाखाय मोनसे गौरबनि बाथ्रा आरो बियो मोनसे मा होनो जोंनि दानि उन्दै उन्दै गथ' लाइमोनफोरनि थाखायबो मोनसे बियो मेमरेबल मोनसे जानानै थागोन। माने दानि जुगाव जोंनि गथ'फ्राबो बेफोरनि सोमोन्दै बारा मोनथियाबो जानो हागौ बा सोरबा मोनथियोबो जानो हागौ। ओंखायनो देग्लाय जे गभर्नमेन्टआ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मोनसे इनिसियेटिभ लादों, बे बिराद मोजां बाथ्रा। माने मोनफ्रोमबो स्कुलफ्रावबो बिदिनो सोलिगासिनो दङ रेलिफ्रा आरो फैगोन समफोराव बिदिनो जोङो गाजा गोमजायै जोङो जोंनि बे उदांस्रिखौ जोङो मोजाङै मोजां फालिलांनो हागोन, बेखौ जोङो आसा आरो मिजिंथिदों। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360